दिनै बिथांमोना सान्थियाथ' बियो एखे प्रपागान्डासो बिथांमोना दिनैहाय एकर्डखौबो बिराद गिदिर होनदोंमोन नङा होमबा बिराद गिदिर बिटिआरआ नाथाय दिनै मा गिदिर मा फिसा मोनखो बेखौ रायजोआ मिन्थिगौ बेनिखायनो सान्थि होननाया बे गावनि बाथ्रासो नाथाय पाब्लिकआ खुनु दिनै सान्थि मोनाखै आरो सान्थि जानायबा बेबादि किडनेपिंबो जाया बेबादि गोदान मोनसे पार्टिबो ओंखारा देख जोंहा CWCआव मा होनना बुङो बिथोन बादियै जे थिग खालामनाय बादियैनो सेन्ट्रेलनि निर्देश बादि मोनफ्रोमबो समष्टियाव मोनथाम सेलजों मोनसे मा होनना बुङो बेखौहाय डिसकास बेबादि मा होनना बुङो बेखौहाय रायलायनायनि मोनसे एनकारेज होलायलायनायनि मोनसे प्रग्रामफोरखौ खुंबोबाय थादों थिग बेबादिनो जोंनि नैबे जुमदार ब्लकआव थानाय सिङाव थानाय बालागाव प्राइमारि बेवहाय दिनैहाय युथ आरो वुमेन्स आरो BSU मोनथाम सेलजों मोनसे मा होनना बुङो दिनैहाय सानलायलायनाय फैबाय थानाय BTCखौ लानानै माब्रै जोङो बे ओनसोलावहाय माब्रै खामानि मावनानै जों देरहासार खालामनो हागोन रायजोनि माबायदि खामानि मावोब्ला रायजोआ मोनसे डेभेलपमेन्टखौ मोननो हागोन बेफोरखौ लानानै गोबांथार दिनै सावरायनाय मोनसे मेल लादों दा बेखौहाय दिनैहाय नोंथांमोनाबो फैनानै नुबाय निस्सय जे जोंना टारगेट बादियै मोनथाम सेलजों 2000सो जायोमोन खिन्थु दिनैहाय जोङो नुनो हाबाय जे बेवहाय खालि वार्कारल' नङा बाव माखासे सापर्टारबो फैदों आरो दिनैहाय जोङो सापर्टारनि अनगायै ओरैबादि मोनसे बे ओनसोलाव आग्रस जादों गोदानै जायफोर भटार्स नङा बिथांमोनाबो दिनैहाय जयनिं लानो बेवहाय दिनै प्रग्राम मोनसे थिग खालामनाय जादों बे वार्कार मिटजोंनो वार्कार मोनसे प्रग्रामजोंनो दिनैहाय 500-600निबो बांसिन दिनै जयनिं लाफागोन बेवहाय दा बेनिखायनो बेनि बेवहाय माखासे कंग्रेसनिफ्राय दं माखासे नोङो UPPनिफ्राय दं माखासे BJPनिफ्राय दङ GSPनिफ्राय दङ मथा-मथि मोनब्रै मोनबा दलनिफ्राय दिनैहाय बेवहाय जोंनि BPF दलावहाय जयनिं जागोन आरो नैबे मेलनि गेजेरजों नोंथांमोना फैगौ BTC बिसायख'थिनि थाखाय बेथ' डेफिनेटलि जोङो ओरैनोबाबो बयबो दिनैहाय जुमदारावहाय पाब्लिकफोरनाव सोङोब्ला बा आन दस्रा पार्टिनाव सोंब्लाबो निस्सय बिथांमोनाबो एनालाइसिस खालामनो हादों आरो बुंगोन जे बेवहाय जोंना दिनै जा बा फैबाय थानायावहायनो सेप्तेम्बरावनो इलेक्सना जा बेवहाय जुमदारनि जे पार्टि बा BPFनि जे पार्टि बेखौहाय जिनिसा रावबो लाखिनो हानाय क्षमता गैया आरो दिनैनि जे कर्महाला जेखौ होनदों जों वार्कार मिट बेयावनो दिनै बुजिनो हायो जे वार्कारनि अनगायैबो सापर्टारफोरा दोलो बोलो जिहेतु बिथांमोना दिनै फैयाबाबो जायोमोन अब्लाबो जोंबो थांगोन होननानै दिनैहाय बयबो ओंखारबोदों दे बुस्थुआ जाहैबाय सान्थि होननायाथ' जों गखाजोंथ' बयबो बुंनो हायो नाथाय बाथ्राया दिनै प्रेक्टिकेलि बयबो दिनै मोनथिदों सान्थिया दिनै जानो मोनाबाथ' सान्थिथ' जानाय नङाना दिनैहाय जिनिसा नैबे बालागाव एरियायावनो गैयाबाबो साथामसो व्यक्तिया किडनेप जादों आरो माखासेखौ मोनदों माखासे सासेसोखौ दिनै मोननाय जायाखै दा अब्ला दिनै बिथांमोना सान्थियाथ' बियो एखे प्रपागान्डासो बिथांमोना दिनैहाय एकर्डखौबो बिराद गिदिर होनदोंमोन नङा होमबा बिराद गिदिर बिटिआरआ नाथाय दिनै मा गिदिर मा फिसा मोनखो बेखौ रायजोआ मिन्थिगौ बेनिखायनो सान्थि होननाया बे गावनि बाथ्रासो नाथाय पाब्लिकआ खुनु दिनै सान्थि मोनाखै आरो सान्थि जानायबा बेबादि किडनेपिंबो जाया बेबादि गोदान मोनसे पार्टिबो ओंखारा दा बेनिखायनो दिनैहाय खुनु सान्थि गैया दिनैहाय बेखार मानसिया माबा मोनसे थांनानै थानायनि राहाखौ मोनाखै बरंस' बेखारा दिनै बांसिन जादों साख्रि बाख्रि मोनाखै बिजनेस खालामनो दिनै लकेला स्कप मोनाखै बेनिखायनो दिनैहाय सान्थिबो गैया रजगाराबो दिनैहाय जिनिसा बांसिन जादों दा बेनिखायनो बिथांमोननि बुंनाया बेयो गासै भेलुलेस आरो बेयो मोनसे प्रपागान्डासो प्रेक्टिकेलि बियो जेबो गैया बिसोरनि बुंनाया जिर' मावनोबो हायाखै आरो दिनै रायजो राजाफोरखौ मिसायै दिनैहाय बिसोर प्रल'भन होबाय थादों जेबो गैया